उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि सोमलिगुरि गामिनि बड'ल मुंख्लं फोरदाना दैमारि आरो मुस्रिमा पुर्णिमा दैमारिनि फिसाजो थरायना माइनावस्रि दैमारिया सम जिउ आरो डट मुंनि खन्थाइ बिजाबनि थाखाय 2023 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमिखौ बान्थाखौ मोननो हानाया जाखांफुनाय बर' बिजोंनि लाइमोन फरायसाफोरखौ थुनलाइ सिबिनो थुलुंगा होनायजों लोगोसे रायजो राजानि गोसोआव गोग्गानाय लाबोदों। खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोबोद गोजोननाय मोनदों। जेब्ला माने बियो रादाबा फैबाय दा बेबायदि रादाबखौ नेनानै दंमोन नामा? बोरै मोना? शक जादों आङो। बेनिफ्राय माब्लानिफ्राय लिरनायखौ जागायजेनदों? आङो क्लास 6निफ्रायनो लिरनायखौ जागायजेनदोंमोन। क्लास 6आव आङो 2008निफ्राय आं लिरनायखौ जागायजेनदों आरो दासिम लिरगासिनो दङ। दासिम मोनबेसे बिजाबा सेबखांजाखो? गांनै। गांनैबो पोएट्रि बुक। आं बांसिन खन्थाइखौनो लिरखायो। आচ্ছা बे खन्थाइनो लिरनायनि समाव बेबायदि बान्था मोनगोन होननानै माब्लाबा सानदोंमोन ना? बिदि सानफेराखैमोन, सानाखै। माखासे लिरनायनि मोनसे जाहोन थायो। नोंनि जाहोनफोरा मामोन? लिरनायनि इन्सपिरेसनाथ' आंनि बिफा। स' बिथांखौनो गोसोखांनानै बांसिन खन्थाइफोरखौ आं लिरनाय जायो आरो इयुनाव मा बिथिंखौ लानानै लिरनायनि मिजिं लादों? इयुनावथ' लिरलांगोन बिदिनो। दायोथ' रेसपन्सिबिलिटियाबो बारायबाय आरो आं बर' थुनलाइयाव जेसेबांखिनि कन्ट्रिबिउट खालामदों बा आं खालामाखैबो जानो हागौ। बर' थुनलाइयाव आं मा बिहोमा होदों आं बेखौ मिन्थिया, बाट बर' थुनलाइया आंनो मोनसे सिनायथि होदों। जों नैबे समाव जुदि नोंथांखौ सोंबा खोलोम आरो थुंग्रि बेबो मोननैबो गोहो बेखौ चइस खालामो। खोलोम बेजोंनो नांथानानै दङ जेथिया। थुंग्रिनिफ्राय खोलोमा गोफारसिन होननानै। बेनिफ्राय मा बिथिंखौ लानानै खन्थाइफोर बांसिनै सुजुनो गोसो फैयो? फेमिनिजिमनि सायाव लिरनाय जायो, रमान्टिक एसे एनै लिरनाय जायो, बेनिफ्राय लिमारिकबो लिरो आरो बिदिनो आरो एसे मा होनो जेनेबा समाजखौ लानानै बा बर' हारिखौ लानानै लिरनाय जायो आरो बाबाखौ लानानै। थासारिखौ लानानै लिरनाय जायो। बांसिनै जों नुबाय जोंनि जि समाजनि माखासे निजे नेमखान्थिफोरखौ सिफायनायखौ नुयो। बे बेलायाव बिथांमोननिसिम मा होनना खावलायनाय बेनि बेलायाव जिहेतु नोंथाङा सासे लाइमोन आइजो लिरगिरि जाबाय। खायसे खामानिफोराव जेनेबा आइजोफोरखौ एसे डमिनेट खालामनानै दोननाया दासिमबो दङ हिनजावसासो होननानै दासिमबो दङ। स' बेखिनि माबाखौ गारनांगौ जोंनि समाजा। लाखिनो नांला आरो बे आइजोसो बा हिनजावसासो बा फिसाजोसो होननानै बेखिनि जि नेगेटिभ साननायफोर दङ बा एसे लोरबां सानो, आइजो होननाय लोगो लोगोनो एसे लोरबां सानो। स' बेखिनिखौ गारनांगौ बेनो आरो। बयबो समान। दिनै जि बिजाबनि थाखाय बान्था बेखौ रायजोफोरनो बुंनो हागोन नामा? बिजाबनि मुङा सम जिउ आरो खन्थाइ बिजाबमोन। थांनाय 2022आव बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामनानै होदोंमोन। बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामामोनब्ला बे बिजाबा माने माब्ला मोगथां महर मोनगौमोन आं बेखौ मिन्थिया। अब्लाबो जों नुबाय बर'नि गेजेराव बिजाब फरायनायफ्रा जोबोद खम। लाइमोनफोरनि गोबां बिबान दङ, बिथांमोना दिनैसिम फराया। बिथांमोननिसिम मा खावलायगोन दिनै गोथार मुलुग? जों बिजाब फरायनायखौ मोनसे हेबिट महरै लानो नांसिगौ बा लानो नाजानांगौ। जोङो लाइमोनफोराल' नङा, मानसियानो जेनेबा बिजाब फरायनायखौ मोनसे हुदा महरै लायोब्ला जों हायो। जों बांसिन ओरैनो मबाइलावसो नायनानै टाइम वेस्ट खालामो। मबाइल, फेसबुक, वाट्सएप बिराद इउस खालामो जोङो। बेफोराव माने इउस खालामनानैनो जोंहा बिराद टाइमफ्रा थाङो। स' मबाइल बे ससियेल मिडियायाव बांद्राय इदि एक्टिभ थायालासिनो थानोबो नांगौ। पजिटिभ माबाबो दङ ससियेल मिडियाया, बाट एसे जानगाराव थानानै फरायनायखौबो जुदि लाखिलाङोब्ला अब्लानिया साबसिन जायो आरो। नंगौ, दिनै उदालगुरिबाखि हिसाबै जों बयबो रंजादों जे जोंनिनो उदालगुरिनिफ्राय बिनानाव माइनावस्रि दैमारिया दिनै 2023नि साहित्य एकाडेमि युवा पुरस्कार बेयो सम जिउ आरो बे माने बिजाबनि एगेन्स्टआव मोननो हादों आरो बिनि थाखाय जों खुब माने रंजादों। आरो बेवहाय
जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जों खोब रंजादों आरो बे हिसाबैनो जों बिथांखौ दिनै माने कंग्रेचुलेसन बा बरायनो थाखाय जों फैदों खारन बेयो जोंनि थाखाय खोब गौरबनि बाथ्रा जे बेखिनि बयसआव बिथांजोआ माने दिनै बे एवार्डखौ मोननो थाखाय सक्षम जादों आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ इयुन जिबनाव जाहाथे लिटारेरि सेक्सनाव बर' हारिनि थाखाय गोबां बेबायदि कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन बेखौ आं आसा खालामदों आरो दिनैसिमहालागै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने सेन्ट्रेलि डिस्ट्रिक्टफोराव जों माउथ पिस माखासे दिहुननाय जायो आरो बैफोर माउथ पिसफोराव माने खोब गोबां समफोरावनो जों मोनसे नङा मोनसे बेबायदि आर्टिकेल बिथांजोनिफ्राय जों मोनबोदों आरो गोबां समफोराव माने बिथांनि जिथु बेकग्राउन्ड माने बिफाया एबसुनि सासे आफादगिरि हिसाबै सहिद जालांनाय मुंख्लं फरदाना दैमारिनि जिहेतु फिसाजो हिसाबै खोब मोनसे जातियाव मोनसे स्पिरिट थानाय हिसाबै गोबां समफोराव माने जोंनि आन्दलनजों गोरोबनानै माखासेफोर माने आर्टिकेलफोरखौ लिरबोदों आरो बे हिसाबै जाय आर्टिकेलफोरा जोंनि इयुन जेनेरेसनखौबो जथेस्थ'खिनि माने उत्साहित खालामो जातियाव मोनसे स्पिरिटखौ लाखिलांनो थाखाय बे हिसाबै बिनानाव माइनावस्रि दैमारि बिथांखौ जों साबायखर बावगोन आरो आसा खालामदों बिथांनि इयुन जिबना ब्राइट जाथों आरो बर' हारिखौ लिटारेरि सेक्सनाव माने बेबायदिनो सिबिलांबाय थानो हाथों बेखौ जोङो गसाइनिसिम आर'ज गाबगोन आरो लोगोसेनो बिथांनि जिखिनि सामाजिक जिबन बेबो खोब मोजाङै जालांथों बेखौ जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थायो